लोगोफोर मोनानि भिउखौ नायनानै लादो नै डेन्जार नुखायो जों दा मेट्र' गाखोनो थांगासिनो मोनानि भिउ बियो राष्ट्रपति भवन आरो इन्डिया गेट नैबेनो इन्डिया गेटआ लाइटिंजों बिराद मोजां नुजोबो मोनानि भिउआव नोगोद मोजां नुयो नै मोनायावबा लाइटिंजोंनो माबाजोबो साजायजोबो खारबाय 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 देखो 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 क्या क्या हो रहा है लफड़ा हो गया क्या देखो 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 पॉकेट मारे